खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन लोगोसे गसाइनिसिम आरज गाबहरो जाहाथे बयनिबो जिबनाव आलो गोजोन सान्थि फैयो आरो इयुनाव बयबो देरहासार जानो हायो। रामसियारि क्रिएटिभ आइडिया चेनेलाव गोबां दिननि उनाव मोनसे आयदा लानानै सावरायनो फैलायबाय। आयदायानो जाहैबाय गामि जौगानाय। जों गामिखौ माबोरै जौगाहोनांगौ। गामि होननानै बुङोब्ला जों बुजिनांगोन गामिया जाबाय टाउन सहरनिफ्राय गोजानाव थायो, जेराव गोबां मानसिफ्रा न' लुनानै थायो, खाथि खाथि गावजों गाव मदद होलायो, संसार जायो आरो बिथांमोननि गाहायै मावनानै जानाय खामायनो हानाय राहा लामायानो जाबाय आबाद खालामनाय। आबादजोंनो बिथांमोना खामायनानै जायो। गामिया जोंनि थाखाय मानो गोनां? गामियाव जों थायोब्ला गावजों गाव मदद होलायनो खामानि मावलायनो सुबिदा जायो। सोरनिबा न'खराव बिपद आफद जानायाव, बेमार आजार जानायाव, थैनाय थांनाय समाव जों गावजों गाव ज' थायोब्ला मदद होलायनो सुबिदा जायो। सोरनिबा हाबा हुखाफ्राव जोंफोर गामि हिसाबै थायोब्ला गावजों गाव मदद होलायनो सुबिदा जायो। बेनिखायनो जोंनो गामिखौ नांगौ। गामियाव थायोब्ला जों गावबा गावनि रैखाथिनि थाखाय, गावबा गावनि सुबिदानि थाखाय गोबां खामानि मावनो हायो। जों ज' ज'यै जों रायजो जानो हायो। बेहाय जोंहा गोजोननाय आरो सान्थि थायो। बेनिखायनो जोंनो गामिखौ नांगौ। गामिखौ सालायनो थाखाय गामिनि आफादखौ जोंनो जोबोद गोनां जानानै फैयो। गामियाव माबा मोनसे जेंना जायोब्ला बेखौ सुंख'नो थाखाय गामि आफादखौ नांगौ। गामिनि बयबो रायजो राजाफोरखौ खौसेयै लाखिनो थाखाय गामि आफादखौ नांगौ। गामियाव माबाफोर धोरोमारि फालिथायखौ फालिफुंनो थाखाय, सावरायनो थाखाय जोंनो बयबो रायजो राजाखौ खौसेयै फालिहोनो थाखाय गामि आफादखौ नांगौ। जों गामिनि रायजो राजानि मोजांनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनोब्ला, सावरायनोब्ला, जों थिग खालामनोब्ला, बिथांखि लानोब्ला जोंनो गामि आफादखौ नांगौ। सोरनिबा न'खराव माबाफोर जेंना जादोंब्ला बे जेंनाफोरखौ सुंख'नो थाखाय, सावरायनो थाखाय, बिजिरनो थाखाय जोंनो गामि आफादखौ नांगौ। बेफोरबादिनो गामियाव सान्थि गोजोन लाखिनो थाखाय जोंनो गामि आफादखौ नांगौ। बेफोरबादिनो गामियाव जौगानाय माबा मोनसे खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय, ज' ज'यै खामानिखौ मावफुंनानै जाफुंसार जाहोनो थाखाय जोंनो गामि आफादखौ नांगौ। जों नुनानै मोनो गामिया मोनसे जोबोद गोनां जायगा, जेराव मोनसे हारिनि, मोनसे समाजनि, मोनसे धोरोमनि सिनायथिखौ बे गामियासो लाखिनो हायो। मानोना मोनसे हारिनि बुंनाय, गाननाय जोमनाय, दामनाय देनाय बेफोर गासैखौबो गामियावसो जों मोजाङै रैखा खालामना लाखिनो हायो। आरो लोगोसे धोरोम आरो लोगोसे जोंनि साननाय हनाय, जानाय लोंनाय, आखल आखु बेफोर गासैखौबो जोङो मोनसे हारिखौ सिनायनोब्ला गामियावसो जों सिनायनो हायो। टाउन सहराव थायोब्ला जोंनि समाजनि, जोंनि हारिनि मोनसे सिनायथिखौ, जोंनि मोनसे धोरोमखौ जोङो रोखा रोखायै सिनायनो हाया। एबा गामियाव थायोब्ला जों गासैबो मोनसे हारिनि सिनायथिखौ जोङो सिनायनो हायो। गामिखौ सालायनो थाखाय गामि आफाद थायो। लोगोसे गामि आफादजों गामिनि नेमखान्थिया जोबोद गोनां। गामिनि नेमखान्थि थायोब्लासो जों गामिखौ मोजाङै सालायलांनो हायो। गामिनि नेमखान्थिया माखौ बुङो? बै नेमखान्थि, जाय नेमखान्थिनि गेजेरजों गामियाव थानाय रायजो राजा बयखौबो खौसे लाखिनो हायो आरो नेमखान्थिनि गेजेरजों खामानि मावलांनो गोजोन सान्थि गामियाव लाखिनो हायो। नेमखान्थिया जोबोद गोनां एबा नेमखान्थिया जोबोद पावारफुल। जाय पावारनि थाखाय, जाय गोहोनि थाखाय बे नेमखान्थिजों गासैबो रायजो राजाफोरखौ खौसे खालामनानै बोनना लाखिनो हायो। नेमखान्थिनि बादगा गामिनि रावबो थांनो हाया, जायनि थाखाय गामिनि रावबो गोरोन्थि खामानि मावनो हाया। थिग बिदिनो गामियाव नेमखान्थि थायोब्ला गामिया गोजोन सान्थि थानो हायो। बयबो गावजों गाव मदद होलायनो हायो। नङाब्ला नेमखान्थि गैयाब्ला सोरबा सोरखौबा हिंसा खालामगोन, सोरबा सोरनिबा एना खामानि मावगोन, सोरबा सोरखौबा गादबगोन, सोरबा सोरखौबा थगायगोन। थिग बेफोरबादि गामियाव जेरैबादि हिंसा हिंसि जाया, गावजों गाव एना एनि जाया, नांलाय खमलाय जाया, बेफोर गासैखौबो खौसे खालामनो थाखाय गामिनि नेमखान्थिया जोबोद गोनां। गामिखौ सालायनायाव गामि आफादा डेम'क्रेसिखौ फालिनाया जोबोद गोनां। सुबुंखान्थि, गणतन्त्र बे जाबाय मोनसे आफादखौ सालायनायाव एबा मोनसे अर्गानाइजेसनखौ सालायनायाव जोबोद गोनां जानानै फैयो। थिग बेफोरबादिनो गामियाव जेब्ला गामि आफाद थागोन, गामिनि दैदेनगिरिफोर थागोन, बिथांमोना
डेम'क्रेसिखौ फालिनानै गामिखौ सालायलांनाया जोबोद गोनां। गामि आफादखौ मानो दादों? गामिखौ सालायनो थाखाय। गामि आफादखौ सोर दादों? रायजो राजाफ्रासो दादों। गामि आफादनि दैदेनगिरिखौ सोर बानायदों? गामियाव थानाय रायजो राजाफ्रासो बानायदों। अब्ला गामि आफादा मानो रायजो राजाफोरनि थाखाय? गामि आफादनि दैदेनगिरिफ्रा मानो? बिथांमोनाबो रायजो राजाफोरनि थाखायनो, गामियाव थानाय सुबुंफोरनि थाखायनो। बेखायनो जोंनि गामिनि रायजो राजाफोरखौ सालायनो थाखाय, सामलायनो थाखाय गामिनि दैदेनगिरिफ्रा डेम'क्रेसिखौ फालिनाया जोबोद गोनां। जुदि सुबुंखान्थिखौ फालियाबा एबा डेम'क्रेसिखौ फालियाब्ला गामियाव खौसे थानाय नङा। हाजार नेमखान्थि दानानै लायोब्लाबो गामियाव बेले बेजे जागोन, गावजों गाव नांलाय खमलाय जागोन। जों सान्थि, गोजोन आरो जौगालु खामानिफोरखौ जों मावनो हानाय नङा। बेनिखायनो गामिखौ जौगाहोनोब्ला, सान्थि लाबोनोब्ला जों खौसे नांगोन, जोंनो डेम'क्रेसि नांगोन। बेनिखायनो डेम'क्रेसियाबो गामि मोनसेखौ सालायनायाव जोबोद गोनां। जेरैबायदि गेदेर गेदेर आफादफोरखौ सालायनायाव डेम'क्रेसिया जेरैबायदि गोनां, गामि मोनसे फिसा गामिखौ सालायनायावबो डेम'क्रेसिया बिदिनो गोनांथि दं। गामियाव गामि आफाद दानानै दोनब्लाल' जाया। गामि जौगानायनि थाखाय गामि आफादा गोबां खामानिफोर दङ। गामिनि रायजो राजाफ्रा गामिनि आफादखौ गोबां खामानि मावनो थाखाय खामानि होनांगोन। जाहाथे बे गामि आफादनि दैदेनगिरिफ्रा गामिनि जौगानायनि थाखाय, गामिनि सान्थिनि थाखाय, गामिनि गोजोन खौसेथिनि थाखाय, जौगानायनि थाखाय रायजो राजाफ्रा खामानि मावनो हायो। थिग बेफोरबायदिनो गामि आफादखौ दानायजों लोगोसे गामि आफादा ओरैबायदि खामानि मावनो हायो। जेरै गामियाव जुदि बबेबा लामाफ्रा मोजां नङाब्ला, दालां नांगौब्ला दालां बानायनांगौ, लामाफोरखौ फोसाबनांगौ आरो दै लोंनाय दैनि सुबिदाफोर गैयाब्ला बिनि सुबिदा खालामनानै रायजोफोरनो होनांगौ। आरो सोरबा न'खरफ्राव सेनिटेसन गैयाब्ला, फायखानाफोर गैयाब्ला बेखौ मोजाङै खालामनानै लानो थाखाय बिथोन होनो नाजानांगौ। थिग बेफोरबायदिनो गामिनि आबादारिफ्रा माबाफोर खामानि मावनो उसुबिदा जादोंब्ला, खेथि खालामनो उसुबिदा जादोंब्ला बेफोरखौ मोजां सुबिदा खालामनानै होनो गामिनि आफादा नाजानांगौ। गामियाव जुदि गामिनि माबाफोर फुख्रिफोर दङब्ला बेफोरखौ फोसाबनानै, जावनानै, ना फिसिनानै, खामायनानै गामिनि रां फुंखाखौ मोजां खालामनो नाजानायनि खामानि मावनो नाजानांगौ। थिग बेफोरबायदिनो गामियाव जुदि समाजा हाफोर दङब्ला बे हाफोराव मोजां खेथि खालामनानै, इनकाम खालामनानै गामि समाजनि रांखान्थिनि हाल सालखौ गोख्रों खालामनो नाजानांगौ। थिग बेफोरबायदिनो गामिनि गथ' गथायफ्रा, फरायसाफ्रा, सेंग्रा सिख्लाफ्रा सोलोंथाइनि बागै जाहाथे मोजां परिबेस मोनो, मोजां थासारि मोनो, बेनि थाखाय गामिनि आफादा खामानि मावनांगौ। थिग बेफोरबायदिनो गामियाव थानाय जि धोरोमानो जाया मानो बे धोरोमखौ मोजाङै फालिफुंनो थाखाय, गामिनि गेजेराव मोनसे सान्थि गोजोन लाबोनो थाखाय, धोरोमखौ फालिफुंनो थाखाय गामिनि आफादा खामानि मावनो नाजानांगौ। थिग बेफोरबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि खामानि मावनानै रायजो राजाफोरखौबो खामानि मावनो सुबिदा खालामनांगौ आरो गामि आफादाबो खामानि मावनांगौ। जाहाथे रां फुंखाया गोख्रों जायो, बयबो न'खरनि रांखान्थिफ्रा मोजां जायो आरो गामियाबो मोनसे निजा रांनि सर्स थानांगौ, रांनि फुंखा थानांगौ, जायजों गामिनि मोजांनि थाखाय, गामिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हानाय जानांगौ। गामिखौ जौगाहोनोब्ला जों मा मा खालामनांगौ? गामिखौ जौगाहोनोब्ला जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दं। नाथाय बेहाय मोननैसो बाथ्राफोरखौ आं फोरमायनो लुबैदों। सेथियावनो नायदो, गामिखौ जौगाहोनोब्ला गामिनि आफादफोरखौ गोख्रों खालामनो नाजानांगोन। नैथियाव, गामि सालायनो थाखाय जि नेमखान्थि दं बे नेमखान्थिखौ मोजां आरो गोख्रों खालामनो नाजानांगोन। थामथियाव, गामिखौ सालायनो थाखाय गामिनि संबिजित दानानै लानांगोन, जाहाथे बयखौबो मोजां लामाजों दैदेनलांनो हायो। ब्रैथियाव, गामिनि सेंग्रा सिख्ला जोहोलावफोरखौ मोजां खामानि मावनो थाखाय फोरोंनांगोन, गियान बुद्धि सोलो खायदा होनो नाजानांगोन। बाथियाव, धोरोमारि सैथोथि फोथायनायफोरखौ, सैथो बाथ्राफोरखौ बयखौबो फालिनो होनांगोन। दथियाव, समाजनि बेरेखा एबा एन्टि ससियेल खामानि मावग्राफोरखौ मोजां लामाजों हमनानै लाबोनांगोन आरो मोजां खामानि मावनो लामा दिन्थिनांगोन। बेफोरबादि गामिखौ जौगाहोनो, फोसाबनो खामानि मावनोब्ला बेफोरबादि नेमखान्थिखौ जों खालामना लानांगोन। दिनै बे आंनि भिडिअखौ माबोरै नुदों नोंथांमोना कमेन्ट्सआव हरनो नाजा। आरो जायफ्रा
साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै आंनि भिडिअफोरखौ नायनो नाजा। नोंथांमोना थुलुंगाब्लासो जोंफोर मोजां सानस्रिखौ मोजां खामानि मावनो बाहायलांनो जों नाजानो हागोन। नोंथांमोननि सापर्ट नङाब्ला जोंफोरनि सानस्रिखौ जों गोख्रों खालामनो हानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय